बे समावहाय 27थि दुलाराय बाथौ महासभानि बे सावराय जथुमावहाय जों सासे बर'नि आंगो बाथौ धोरोमनि दोरोङारि आसार खान्थिनि माखासे लेखानि गलायाव जों दंफैयो आरो बे लेखानि गलायावनो सासे बर'नि बाथौ धोरोम दोरोङारि आसार खान्थिनि लिरगिरि बिथाङा गोबां लेखा लिरनानै दिनै गावआनो गावनि दखान गलायाव लेखाजों सोमोन्दो लाखिनानै बेबायदि हाथायनि मोनसे बेबस्था खालामदों आरो बिथाङानो जाबाय बाक्सा जिल्लानि गेदेमा हरेश्वर मोसाहारि बिथाङा बे समाव जोंजों दं आरो बिथांजों जोङो बाथौ बिमुसानि जानानै जों बिथांनि जिउ खौरांनि सायाव आरो बिथाङा बाथौ धोरोमनि दोरोङारि आसार खान्थिनि सायाव गोबां लेखा लिरदों ओंखायनो बिथांनिसिम जोङो गिबियावनो बाथौ बिमुसानि जानानै बरायनाय थाबाय जिहेतुके नोंथाङा बाथौ धोरोमनि दोरोङारि आसार खान्थि बेलायावहाय गोबां लेखा नोंथाङा लिरनानै गलाव हगारनो हादों बा धोरोम सिबियारिनि गेजेराव बेबायदि हगारनो हादों बे बेलायाव नोंथांनिफ्राय जिहेतु जों बाथ्रा लानो नागिरदों गिबियावनो बे समाव बाथौ बिमुसानि नोंथांखौ बरायबाय गोजोन्थों आरो नोंथांनि गुबै सिनायथिखौ जों मोननो हास्थायबाय गोजोन्थों आं जाबाय बे सोनाब बाक्सा जिल्लानि बेन्दोङाव थानाय बाथौ धोरोमारि मुङै सालबारि जिल्ला मुङाव दाजानाय बे जिल्ला आफादनि आं बोसोनगिरि आरो गोथारि दा आंनि माबाया गुबै सिनायथिया बेनो आंनि जोनोमगिरि गामिया जाबाय भालमा नरबिथा फिसा सुपा मोनसे दं बे सुपानि नामा जाबाय हुरुपाम बेनो आंनि जोनोम स्थाननि जायगानि मुं आरो नोंथाङा जिहेतुके बाथौ धोरोमनि दोरोङारि आसार खान्थिनि बेलायाव गोबां लेखा लिरनायनि मोनसे फोसावदों बे बेलायाव नोंथाङा लेखा लिरनो थाखाय माबायदि गिबि खेबनि जिथु नोंथाङा नाजानाय बेनि सोमोन्दै एसे बुंगोन नामा आं बिनि बिसय बुंनो थाङोबा आसलते आं इसोरखौ गोदोनिफ्रायनो फोथायो आरो जोबोद भक्तभगि माने निखावरि न'खरनि सुबुं हिसाबै जोबोद साजालानि गेजेरजों आं देरबोनायखायनो आंनि जिबनाव मोनसे सानखांनाय फैदों जे बिनि गेजेराव सोरबा सासे गोहोगिरि आनान गसाइ सोरजिगिरि नुवाथारि दं बिनि माबा मोनसे आं मावनो लुबैनाय आरो मावनो हागौ नामा बिनि बे नाजानायजों आं गोबां जुजिदोंबाबो लिरनो हायाखैमोन मानोना आं नंखायखौ बुंनो हाया जेब्लाबो सिमान लानांगोन आं फरायनाय गियान गैया आं फरायसालियाव थाङाखै बे साखर बान्दासो थायोमोन आं बेयावनो फरायग्रा जाय न'खरफोराव फरायसाफोर थायो बिसोरनि न'खराव साखर बान्दा थानानै आं हांखोखिनिखौ लिरनो हानाय सोलोंना लादो आरो बेनिफ्राय जुजि गुबुन हारिनि बे धोरोमसुलाफोरजों सन्देरनानै बिसोरजों मोजां गाज्रि रायलायनो बिसोरनि जि बिथोन बे बिथोनखौ लानानै आं लिरनो जुजियो आरो बे जुजिनायाव बांसिन गियानखौ आं लाब खालामदोंमोन बा गियानखौ मोननो हादोंमोन रेडिअ माध्यमजों आकाशबाणी रेडिअ माध्यमआव फुङाव गोबां माने धर्मीय बोसोन होयो बे आंखौ गोबां थुलुंगा होदो आरो बेनिफ्राय आं गोबां गियान लाब खालामनो हादों बिनि अनगायैबो आं जेथिया हांखो सिनायनो रोंबाय असमिया हांखोनिनो सरसामोन तेतिया बर' हांखो ओंखारथ'वाखैमोन बे बेलायाव आं असमियानि फिसा फिसौ आलचनिबो बिजाब नायनो हाबाय बे नायनानै फिसा फिसौ बिजाबनिफ्राय माखासे गियान मोनबाय आरो बेनिफ्राय आं जुरियो बे 1999 मायथाइनिफ्राय आरो बेनिफ्राय जुजि बोरैबा रांखान्थि बेलायाव जिहेतु आं लोरबां आंजों सानैसो मानसिया हेफाजाब होनानै बिजाबखौ साफायनो
बिथुमनानै जों बे बिजाबखौ जेथिया थुलुंगा प्रेस होननाय दंमोन बर'नि बे थुलुंगा प्रेसआव आं गिबि बहनो आरो 1000 गिबियाव साफायनानै बे बिजाबा गिबि खेबावनो गुवाहाटीयाव जालांनाय सेन्ट्रेलनि कनफारेन्सआव खेबसे लागैनो 1000 लेखाया जोबो आरो आं बिनिफ्रायनो रायजो राजानि जि नाजावनाय धोरोम आंनि सुजुनायखौ धोरोम बिजाबखौ गनायनाय नाजावनाय आरो आंखौ थुलुंगा होनाय मानसिफोरा आरो लिरबाव होनना बुंनायाव आं गोदान सिन्थाधाराजों साननायजों बिभिन्न बिजाब नायनानै दासिम दिनै 9 खान बिजाब लिरबाय आं ओमफ्राय बिजाबनि अनजिमाखौ आं बुंनो थाङोबा गुबैयै धोरोमनि बोसोन हिसाबै बोसोन खान्थि लाना लिरनाया जाबाय बाथौ मुं थाथौ बाथौ मुं सान्थौ बाथौ मुं गुमुर आरो दिनै मोनसे बेखेवजादों बे बाथौ सोलेर सान्थौ दा बेयाव बाथौआरिनि बाथौ धोरोमनि जि तत्व एबा थाथौ बे थाथौ आरो सान्थौखौ लानानैनो सोलेर सान्थौजों बिजिरनानै गियान होनो नाजानायनि आंनि बे नोजोर आरो नोंथाङा जिहेतुके गोबां मानसिनि हेफाजाब थुलुंगा लेखा लिरनाय बेलायाव मदद मोनदोंमोन लोगोसे नोंथाङा जिहेतुके एफाग्राब लेखा लिरदों दिनै बे धोरोमनि आसारखान्थिनि बेलायाव नङा होमबा दा बे बाथ्रायाव नोंथाङा मोनसे सोंथि नागिरदों बेनि सिगाङावनो जिहेतुके जोंनि मोनफ्रोमबो दिनैनि बे हाबाफारिखौ जोंनि केमेरा पार्सन दिनेश बसुमतारिया दिन्थिफुंबाय थानाय जादों आरो दिन्थिफुंबाय थागोन जों खावलायदों बे बेलायाव नोंथांखौ सोंथि सोंबावनो नागिरदों जिहेतुके नोंथाङा बाथौ धोरोमनि दोरोङारि आसारखान्थिजों एफाग्राब लेखा लिरदों बेवहाय नोंथाङा लेखानि गेजेरजों बर' हारिनि गेजेराव दोरोङारि आसारखान्थिखौ बेसेबां गोजौ लांनो होननानै नोंथाङा गोसोसिनबो साननाय दं आंनि फोथायनाय आरो आंनि साननाया आं सिमान लानांगोन बे बर' समाजनि बाथौ धोरोमारिनि बेले बेजेयाथ' सानथ्र'हायै दं जेराव गुदि गैया बिजौ गैया दावगाबोनाय थेवबो जाथिनि हारिनि मोनसे गोग्गोम खाम्फा बायदि बे धोरोमानो बर'नि मोनसे सिनायथि जिल्ला बर' जातिखौ फोथांनांगौबा धोरोमा सिगाङाव फैनाय होनना साननांगोन आरो बेखौ लानानैनो बे धोरोम गोदान बिजाब लिरनानै आं गियाननि बोसोन होनानै फरायग्राफोरनो खराग होनानै माबा मोनसे जे गोरोन्थि साननाय आरो खोमसि फोथायनायफोरखौ फोजोबनानै दिनैनि बिगियान मुगायाव गोनोखो लाइनजों मानसिखौ गियान होनो आरो बर' जातिखौ फोथायलायनायाव लाबोनो बे आंनि गुबै थांखि आरो बेखौ लानानैनो आं गोदान बिजाब सुजुबाय दं आरो सुजुबाय थागोन आं जेतियालागि आं जिउ गोमोरलाङा तेतियालागि आं हानायमानि मावलांगोन होननानै आंनि बे सानस्रि आरो बे समावहाय बाथौ बिमुसानि गेजेरजों नोंथांनि माखासे सोरजिथाय लेखानि सायाव नोंथाङा बाथौ धोरोमनि दोरों आसारनि सायाव जेसेबांखिनि गावनि गोसोनि साननायखौ फोरमायबाय आरो नोंथाङा गावनि सिनायथिखौ होबाय आरो नोंथाङा दिनै बे मेलाव फैनानै जाखिनि लेखा दिहुननानै सुबुंनि गेजेराव रानना होनो हादों ओंखायनो जोंनि बाथौ बिमुसानि जानानै नोंथांखौ जों रोजा साबायखर बावसिदों आरो जोंनि बे साबायखर जासिनाय हाबाफारिखौ जोंनि केमेरा पार्सन दिनेश बसुमतारिया दिन्थिफुंबाय थादों आरो जोबनायाव नोंथांखौ मोनसे बाथ्रा सोंनो नागिरदों नोंथाङा बे समावहाय बाथौ बिमुसाखौ लोगो मोननानै माबोरै मोनदों बबेखौ खोथाय बाथौ बिमुसारखौ लोगो मोननानै नोंथाङा माबायदि मोनदों बाथौ बिमुसार माने नोंथांमोननि बे नोंथांमोननि मोगा-मोगिखौ आं लोगो मोननानै गोजोननाय मोनदों आं नोंथांमोनखौ रोजा साबायखर बावदों जों बायदि मानसिनि नोजोराव लिस्टआव गोलैफेरि मानसिखौबो हादारन मानसिखौबो नोंथांमोना आंखौ अनार होनानै एबा मान होनानै जिखिनि आंजों मोगा-मोगि लाबाय आं बेयाव गोजोननाय मोननाय फोरमायदों आरो आं नोंथांमोननि बे मोगा-मोगिनिफ्राय जे आंनि गोसोनि जि आख' आरो गोसोनि जि सानबाय थानाय आं बेखौ रायजो राजानो मिडियानि गेजेरजों फोरमायनो हादों
बिनि थाखायनो नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावबाय। बाथौ बिबुंसार जानाय नोंथांखौबो जोङो साबायखर जासिनाय थाबाय। गोजोन्थों।